बड'लेण्डआव गोजोन थासारिखौ बजायना लाखिनांगौ लोगोसे बड'लेण्डआ गोजोन सान्थिजों माने दावगालांनांगौ नंगौ बे बाथ्राखौ बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि आफादगिरि खोरोमदाव औवारी आदा बिथाङा दाख्लै जि जाथाया जानानै थांबाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि रुनिखाता ओनसोलनि जि फरेस्ट डिपार्टमेन्टनि जि मावख' जि अफिसाव सान्थालि हारिनि सुबुंफोरा जेरैबायदि गाग्लोबफैबाय अफिसखौ गाग्लोबफैबाय बेनि सायाव बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि खोरोमदाव औवारी आदा बिथाङा खावलायदों जे बिटिआर बा बड'लेण्डआव गोजोन थासारिखौ बजायनानै लाखिनांगौ लोगोसे जोङो शान्तिपूर्ण भाबै नङा होमबा शान्तिपूर्ण भाबै गोजोनै जोङो बड'लेण्डआ दावगालांनांगोन आरो आसा खालामदों बिथाङा मिडियानि सिगाङाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजों देखायनो नाजागोन। दुखुनांथावै गोबां बाहाय माखासे थासारि सोमजिदोंमोन बिनि सायाव जोङो बेखौल' खावलायनो लुबैगोन जाहाथे बयबो रायजो राजा जायखि हारियानो जाया मानो जोङो गोजोन परिबेसखौ लाखिनांगौ गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामबा जोङो मोनसे आब्रुथिजोंहाय गोजोनै आन्दलन खालामनांगौ आरो बेखायनो जोङो मिजिंथियो उन समाव जाहाथे बिथांमोनहाबो बुजिनानै आयेनखौ आखायाव लाया हसियानो माखासे गोजोन थासारिखौ बसायनानै लाखिगोन आरो अराय सम बड'लेण्डआव गोजोन आरो शान्तिखौ लानानै दावगालांनांगौनि थाखाय जों आसा खालामो। बिथांमोना जिहेतु रिजार्भ फरेस्ट नेशनेल पार्क आरो लोगोसे बड'लेण्ड सरकारा गावसोर बायदि नायबिजिरनायनि खोथाखौ लानानै बिथांमोना रिपर्ट होनायनि खोथाखौ बुंदों दा बिथांमोना जिबादि डिपार्टमेन्टेल इनिसियेटिभ लानांगौ जों सानो बिथांमोना लानांगौ आरो बिनि थाखायनो जायखिजाया बड'लेण्डआ बिबान हिसाबै बड'लेण्डनि डिपार्टमेन्ट हिसाबै बिथांमोना दायथ' लागोन होननानै जों मिजिंथियो आरो